थाबायदों जा सान्दुं गोसाखा गोजा थांबा गरम जाबाय हेलो एवरीवन थौ थाबाय हम जा रहे हैं हमारी डांस करने के लिए सब सान्दुं गोसा मा दं बे प्लास्टिकआव गांलाब लाबोनाय मम्मी लाबोनो लाबोनो होनाखैसो लाबोनाय होनदां सब सान्दुं गोसायाव सोरनि माइ गायनो मा जादों नोंसिनाव मा जांख्रा नांगोल जांख्रा महारानिया लामायानो हाब्रुजोब आं फैयोबा थारै दुब्लियाव हाय हाब्रु गोजाना गासैबो हाब्रु जि गोजान माइ गायहैनांगौबाबो लबार बिफां नै बागान गोजा नै साल बिफां नै साल बिफां दं नोंसोरो दा जोंनि चेनेलखौ नायबा लाइक कमेन्ट शेयार हरबानो जाबाय नोंथांमोना माबोरै दं लाइक कमेन्ट शेयार अयथासार हाब्रु जोबोर सान्दुं गोसा मोनसिगोन जोंना दुब्लिया नै रबार बिफाङा आंनि रबार आथा दंना गैया बोरै आयौ आं माथो नुफ्लानो नै रबारखौ माबायदि हायो बबेथिं हायो बिथिं जायोना नै बेलाय बेयाव हाबाय ओमफ्राय नै सिरिबाय आरो गोलैबाय बेयाव ओमफ्राय बेनिफ्राय लाङो बिसोरो आथा बानायबाय अफाय बैयो दा लबारल' बाथोंसै आरो नै माबायदि बानायो एसेल' ना सानफ्रामबो लांफैयो बिदिखौ बेयावबो दंथ' बेयावबो जा गाहायाव बेना बबेबा गाहायावबा गोजौ नै साहा बिफां साहा बिलाइ बै हाजो एफा गोजाननिखौ सिनायो नामा ओरै गिदिर खालामजायोना ओरैया बे सोरनि नायो नोंसिनि गिदिर खालामजायोथ' ओरैया ओरै खालाम बेबो खाथियाव दा नुबा गुमैमोननि साहा बागान आयौ नै लामायानो हाब्रु जोबोद गोलैबा मादैनि बिब'नि बागान हाजो बै हाजोखौ मा होनोमोनलाय बियो मिथिया मा हाजो बे आबै आबौ हाजो बैसो बावखुंग्रि नामा बै नहनाया जोंनि बावखुंग्रि हाजो बावखुंग्रि साल बिफां दंखायो बावखुंग्रि मादै जा गिदिर गिदिर दादि नामा थांगोन नो अफाय हाजो होननायाव देना मामाया थांबाय ओमफ्राय आं थांखायाखै आं थांगोन आयदै मोनबाय नै गायनोसै बोरो नांगाल जांख्रा गायग्राफ्रा देनै एफा गोथौ गोजौसो नामा बेरलावो थादो एसे गोथौ गोथौ हाब्रु थाना थाबाय Beli kasih suntuk ya, mana? Suntuk. Kayak dulu balik yang hang. Aku dulu balik kasih ni. Oh, senang tak balik? Balik. Senang tak? Langgau नै langgau नै माबा दानजानांगौ बेबो गोथां बायदि नुयोना हाखौनो नांगोल जांख्रा जाग्राफोर अफाय माइ गायखानायसो अफाय थांलाबाय आरो खेबले नै गायगोन आं गायाबा माथो हले माबा गाय जों गायनो फैयाखै सानस्रिनो फैदों सानस्रिनो औ आं थांनो नागिरदों जों फसला दैया Kuy, kau bisa kalah jebay. Bila kau berguna, anak kau,
Cái dơ. 카메라 खेबदोंना नानिखौ खेबहोदों आं जोंनि आब'नि फिसाजोखौ नैबे बिखुनजो जोंनि गुमैनि बिमा दा मोजां मोनखायो साननाय गोसोआव जोमैखौ अख्रांखौ Bia ra nhà bơi. Dạ, mấy bên kia lọc nó thì thấy. 잠시 되네. Bắt chỗ này chứ năng rồi. Ừ. Ngon làm. Ngon làm. 푸이는 나가봐. 푸나고 같이 와. 들어봐 기비 오픈을. Đi làm đi. Người Hindustan Pakistan 잘 탐농 법. 자 세무장 자네가 지당. Hindustan Pakistan. 그 가이드 떨어야 돼.